गोख्रों बर' जोहोलावमोन। बिथाङा बैसो जाजेननायनिफ्रायनो सेंग्रा जाजेननायनिफ्रायनो NDFB याव हाबनानै सासे गोख्रों जुद्धा महरै बाहागो लादों। NDFB संगठननि गोबां माने गिथाव बाथाव खामानिफ्राव बा अपारेशनफ्राव बिथाङा बाहागो लादोंमोन होननानै जों बिनि लोगोफोरनिफ्राय जों दा मिथिनो मोनदों। 2015 निफ्राय बिथाङा आंनि समस्थिनि सिङाव थायो आरो 2015 निफ्राय आंजों राजनितिकआव ओंखारफादों। बिथाङा NDFB खौ सासे मा हिसाबै NDFB याव थाबाय थायाब्लानो राजनितिकआव ओंखारबोदोंमोन आरो ओनसोलनि जौगानाय आरो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो इच्छा जानानै आंजों राजनितिकआव ओंखारफादों आरो आं जि दिननिफ्राय लोगो मोनदों सुग्रीबनि गोसोनि बाथ्रा, बिनि सिनसियारिटि, बिनि अनेस्टि समग्र बुस्थुखौ आं मिथिदों। बिथाङा गियाल'ना खामानि मावोमोन, रावनिबो गाज्रि मावामोन, मोजां सिन्था खालायोमोन। जेब्लानो गाज्रि सोरनिबा खामानि मावनाय बा बुंनायफोरखौ बिथाङा सन्मुखीन जानाङो अब्ला जोबोद दुखु मोनोमोन आरो सुद्रायनो थाखाय बिथाङा बुङोमोन मानसिफोरखौ। दा जोबथारनाय आंनि जि दुखुनि खोथाया जाहैबाय थांनाय आंनि इलेक्सनाव 2020 सनाव UPPL आरो एबसुनि सेंग्राफ्रा बिराद अयनाय भाबै बिथांखौ खुंग्रिंनि स्कुलाव अन्थाइ खुबै खुबै जोबोद माने गिलु बालु आघात खालामदों। खर'आ जिजोबदों, थै रना रनि जाजोबदों, आखाइ बायदों, बहुद बिथांखौ अयनाय भाबै बे रोखोम इलेक्सनाव भट दिनाव बे रोखोम खालामदों आरो इसोरनि अननायाव हस्पिटालाव बिथाङा मोजां जाफिनदों। नाथाय सुगार आरो बिथाङा माखासे माने प्रब्लेम डिप्रेसनबो फैदोंमोन आरो देहाया प्रब्लेम फैदों। जेब्ला डिप्रेसन फैयो बेफोरबायदि जाथायफोरनि थाखाय देहाया गाज्रि जालांखायो। बे हिसाबै बिथाङा नै दाखालि रुंसारि जानानै थांदों। बिथांनिया दा फरायफुबाय थानाय सासे फिसाजो थालांदों आरो बिनि अनजालि बिसोरनि थाखाय दा न'खराव रावबो गैला, बिसि दङ आरो फिसाला कलेजाव फरायनाय आरो फिसाजो क्लास 9आव फरायनाय दं। आङो बयबो समाजनि गोरों गोरा बिथांमोनखौ दिनै खावलायदों बे मेम'रियेल सार्भिसाव जे बिथाङाथ' थांबाय, मोनफ्रोमबो जोबनायहा मोनसे जागायनाय थायो। दा बिफानि दिनावहाय गथ'फ्रा जेरैबायदि जिबन खांदोंमोन, दा बिफा गैयिनिफ्राय गोदान जिबन खांफिननांगोन। ओंखायनो बिथांमोननो सहाय सहायता नांगौ आरो जिहेतु खामायनायनि जेबो लामा गैया बिमाहा, बेखायनो जोंनि समाजनि नेताफ्रानो बा समाजनि मानसिफ्रानो बयबो एसे एनै सहाय सहायता खालामलायनानै बिनि गथ' सानैखौ लेखा गोरों जाजासे आरो गावसोर आथिङाव गसंनो हाजासे जों सहाय सहायता खालामनो नांगोन होननानै आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। दिनै जोङो नोंथांमोनखौहाय माबानिफ्राय रुंसारि सुग्रीब बर'नि नैबे मेम'रियेल सार्भिसाव फैनानै बाहागो लाफैनाय नुदों। दा रुंसारि सनेस्वर बर'नि सोमोन्दै नोंथाङा मा मिथिनो सानो? दिनैनि नैबे दुनाबारि गामियाव दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे बेंटल हालामनि जोंनि एक्स NDFBनि सासे गोख्रों बरगय सनेस्वर बर' अर्थात बि सुग्रीब, बिथांनि जोबथा दिनै सारादु, बे जोबथा सारादुआवहाय दिनै जोङो बरगय NDFB बा इउनाइटेड फराम एक्स NDFBनिफ्राय आफादगिरि आरो नेहाथारि आरो लोगो आफादगिरि गासैबो मिरुनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै दिनै जों बेवहाय सुग्रीब बिथांनि जोबथा सारादु सानावहाय बिबार बारसे जोबथा मान बावनो हिसाबै दिनै जोङो बिदाय होनो दिनै बाहागो लाफैदों। गोसोखौ जोबोद दुखु मोनदों, मानो होनोबा दिनै सुग्रीब बिथाङा जोंनि एक्स NDFBनि गोबाव सम आखाइ फाथि लानानै नांनायाव बिथाङाबो सासे बिर जोहोलावमोन। 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव बिथाङाबो गैयाब्लाबो 22-23 बोसोर आफादाव मावबोदोंमोन। दिनैनि बे हथारै थैलांनायनि जितु जारिमिना दिनै जोंनि लोगोफोरनि थाखाय आरो फेमिलिनि थाखाय जोबोद दुखु थालांबाय। बिनि थाखाय जोङो बरगय एक्स NDFBनि जानानै बा इउनाइटेड फरामनि जानानै दिनै जोङो बिथांनि जिउमाखौ जाहाथे दिनैहाय जोङो
आफा अबंगसायनाव आर'ज गाबदों जाहाथे आफा अबंगसाया बिथांनि जिउमाखौ गावनि साखाथियाव जाहाथे आलो गोजोनै दोनो बेखौनो जों इसोरनाव आर'ज गाबबाय आरो बिथाङा बरगय NDFBनि जानाय मावनाय समावहाय गोबां दिनैहाय हारिनि थाखाय गावनि जोनोमगिरि बिमा बिफा बाय बागि जाथि खुरमाखौ आर्मि पुलिसजों नासयजानायनि गेजेरजोंब्लाबो दिनैहाय जि गावनि मोनसे थांखि मोनसे सिमां हारिखौ मोनसे रैखाथि होनो मोनसे नखर संसार दानो थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनो थांनायावहाय गोबां दिनै बिथाङा बिहोमा दङ दिनै एकर जाजासिमाव दिनै बिथाङा हारिनि थाखायनो दिनै नांजोबबाय थादों आरो एकर जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा दिनै गोबां दलहं गदजों थाफानानै बा इउनिटि प्रग्राम NDFBनि जानानैबो बिथाङा गोबां दिनै माखासे एमअसआव थानाय मावफुंजायै खामानिखौ मावनांगौनि सार्थ'नि थाखाय दिनै इउनिटि प्रग्राम दाखांनायनि उनावबो दिनै इउनिटि प्रग्रामनिनो सासे बिथाङा मिरुनि स्पक पार्सन हिसाबै दिनै बिथाङा दायथ' दंमोन बिथाङा बे समावहाय गोबां खामानि मावबोदोंमोन दिनै बेनिखायनो दिनै जोङो बिथां सुग्रीब बर' बिथांखौ जोङो इउनिटि प्रग्रामनि जानानै रोजा रोजा जों साबायखर होदों रोजा रोजा धन्यबाद होदों जे थैनाय समावहाय जोङो दिनैहाय गोसो मोदोमजों जोङो सापर्ट खालामनो हायाबो गोसोजोंल' दिनै जोङो प्रेक्टिकेल नुजानानै जोङो मदद खालामनो हादों थाखा फैसाजों नङाब्लाबो दिनै जों बेहाय गासैबो NDFBनि दैदेनगिरिफ्रा जयैनो बेहाय जों हेल्प खालामफैदों मदद होफैदों नुजाफैदों बेखिनियानो आरो दा बिथांनिया फरायफुबाय थानाय सानै फिसाफोर ओमफ्राय अनजालि बिसि थालांबाय दा फरायफुबाय थानाय बे सेंग्रा गथ'फोरनि थाखाय नोंथांमोना माबाफोर बेबस्था लानो हागोन बिथांनि जितु हाबा जाखांनानै बिथाङा सासे फिसा हौवा आरो सासे फिसा हिन्जाव थालांबाय दायो आं सिगाङावबो बुंखादोंमोन जे दिनैहाय बिथांनि जितु थैखांलांनायनि उनावहाय नखर संसार जानायाव जोबोद उसुबिदा जासिगोन बेनिखायनो दिनै जोङो बरगय NDFB जानानै बा इउनिटि प्रग्रामनि जानानै बिथांनि नखरखौ जों माबायदि हेल्प खालामनो हागोन बेखौ जों सानबाबो जों राहाखौ जों मोननो हायाखै मानो होनबा जों दिनै जिबायदि NDFBफ्रा जिबायदि अबस्थायाव दङ बे थासारिखौ नायोब्ला दिनै जोङो एकदमबारे गोथाङैनो गोथै बाजि अब्लाबो जोङो इउनिटि प्रग्रामनि जानानै बा बरगय NDFBनि जानानै बिथांनि फेमिलिखौ बा बिथांनि फिसा हौवा आरो फिसा हिन्जावखौ जोङो माब्रैबा हेफाजाब होलांनो हागोन बेखौ जोङो सिन्थाधारा खालामदों बा जों सानलांगोन जोङो नाजालांगोन जों जिखिनि हायो दिनै जोंनि गोसो गोरबोआव थाबाय दिनै जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मदद खालामलांनो थाखाय जोङो सरकारजों एसेब्लाबो जों सावरायलांगोन बेनि थाखाय जोङो इउनिटि प्रग्रामनिफ्राय जों बे खोथाखौ होबाय दायो बिथांनि फेमिलिया अरायसम बे बुहुमाव गाहामै गाहामै थांना थाथों जोङो बरगय NDFBनि फेमिलि मोनसे नखर जाना थाथों बेखौनो जों इसोरनाव गाबदों आर'ज गाबदों आरो बिथांखौ जोङो जोबथा दिनैहाय बे दुनाबारि गामियावहाय बिथांनि जोबथा सारादुखौहाय जोङो दिनै मान होनो हिसाबै जों बेयाव नुजाफैदों बेनिखायनो दिनै जों बेहाय नखरनि फेमिलि आरो बिथांनि सावगारियाव जोङो बिबार बारसे बारसे होनानै जोङो सनमान होखांबाय बेखौनो जोङो इसोरनाव आर'ज गाबदों बिथांनि जिउमाखौ जाहाथे मोजाङै मोजां आलो गोजोनै जायगाखौ होयो